फुंबिलि समाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरबावबाय दिनै गुड मर्निं नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दं आंबो लोगोसे मोजाङैनो दङ बेनि थाखायनो नोंथांमोननि फेस्लासिम नुजाफैनो हालायबाय लोगोफोर सोर सोर मा खालामदों फैदो दसे दानदिसे मोजां गाज्रि रायज्लायनोसै लोगोफोर अब्ला आङो ओंखाम संनो नागिरदों आरोना लोगोफोर एसे माने बिजि आरोना दायो अब्लाबो नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै फेस्लासिम लाबोलायबाय लोगोफोर जोंहा खोरोमदाव सफैनो थेंक इउ स' माच खुलुमबाय गुड मर्निं खोरोमदाव ब्र' थेंक इउ स' माच गुड मर्निं जोबोद जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लासआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच हेल' गुड मर्निं ओमफ्राय जोंहा बहानि जाखो थेंक इउ स' माच गुड मर्निं वेलकाम गुड मर्निं ओमफ्राय नोंनाव नंगौना नङा जाखो नंगौ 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 आंहा माने हारसिं सम टाइम मोननायखाय हारसिंखाय दा एसे माबादों आरोना सम मोननाय लोगो लोगो होनो हादों आरोना ओमफ्राय मानोना माखासे मानसिफ्रा गैया साइडआव दंहैयो आरो हिन्दी सं गामाखै ओंखायनो फेस्लासखौ होनो मोनबाय लोगोफोर स' थेंकिउ खुलुमबाय लोगोफोर ओमफ्राय जोंहा नै गेदेर माथो उनाव भगबानसो दंहाय लोगो औ बैयो औ फिक्सार दं आरोना दङ नंगौना नङासो होनदोंलै दारा नंगौ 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 नंगौरा बैलाय फिक्सारसो मोजाङै नाय आरोना बेयो फिक्सार दं नैबे सिलाफोरा दिरुंलै नै होथेनाय जायो आरोना बियो होथेनाय जायो आरोना फिक्सारखौ बारा मोजां नुहोआखै बेयावनो जारला जाथारलै एसे मानोबा रुमा फिसाना बियो दिनै उन्दुनो हायाखैलै एम्फौ अरलांजोबदों आंखौ एम्फौ अरलांदों ओमफ्राय जोंहा जाखांफु प्रदाक्सन थेंक इउ स' माच गुड मर्निं ब्र' थेंक इउ गुड मर्निं नैबे गोजोन फुंबिलि समाव आंनि फेस्लासआव नुजाफैनो हानायनि थाखाय जय हिन्द नोंथांखौ ओमफ्राय जोंहा मोनफैलायबाय आं गोजाननिसो आरोना मोनफैलायबाय थेंक इउ मोनफैबाय बिराद गोजाननिफ्राय फैयै फैयै सफैमारबाय थेंक इउ वेलकाम नोंथांखौ बरायबाय ओमफ्राय मा खालामदों जाखोलै ब्र' नों ओंखाम संनोसै आरोना ओंखाम संनोसै दायो दिउथि दङ ओमफ्राय जोंहा मा होनो जाव दानाबा लागाव गासिनो माथो नोंलाय ओरैसै लागावगासिनो आरोना ओमफ्राय जोंहा गेदेर होनदों औ
ओमफ्राय गेदेर साखानो जोंसार अफिसार थेंक इउ खुलुमबाय आंनि एल बि सफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच। खुलुमबाय बाजै थुलेनि खुलुमबाय थेंक इउ। लाइक दन थेंक इउ मा मावदोंलै ओंखाम संदों आरो ना मा खालामदों? खुलुमबाय बाजै थुलेनि खुलुमबाय हेल' नमस्ते नमस्ते गुड मर्निं इनभाइट जाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय माथो थाबथाखो माखो ओमफ्राय मा मावदोंलै होनदों आरोना ओंखाम संनो नागिरदों। आदसा थेंक इउ बाजै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव इनभाइट जाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय माथो थाबथानाय बायदि बाजै। थाबथाखो ना माखोथाय बाजैखौ नुवासै ओमफ्राय मा होनदों बे मालाय होनदों आदसा थांफिन नामा थाबथानानै आदसा औ एबारसो जागोन खोमा। गारि सालायदों नामा बाजैया? आंनासो गल जादों ना रा बाजै। थेंक इउ बाजै खुलुमबाय दासो नुदों आरोना दहाय नुवाखैमोन थेंक इउ स' नेट माच। प्रब्लेम जादों। माहाय थांगोन दायो? हा माहाय थांनो नागिरदों? गारिसो सालायनो फैदां। आदसा गारि सालायनो नागिरदों? औ उम मानसि गैया नेदां। नेदो उफाय गैया बे जिबनाव बयबो मावनानै जानांगौ। आंना फुलालासो नुयोना? नुयो सुनाया मोजांसो नुदों माथो मोजां नुदों। सोर बेलाय अ नै बेनो नायदो सासेया नायदो बाजै थुलुनि अफिसियेल बिसोरनि चेनेलखौबो साब खालामदो लोगो गैयाबा ओइ फाग्लि नै सफैलायबाय गोजानिया। सोर बियो? बे बिसोरनो जागोन सोर थानो बेसे गोजाननि। बेसे गोजाननिया सोर? ओमफ्राय जोंहा ए नोंसो र' फाग्लिनो गारियाव नेगासिनो दं बाजैया नोंखौ नेगासिनो दङ नोंसो ए नोंसोरखौ नेगासिनो दङ र' होनदोंना दे बाजै नेबाय था र'नो। फैदों नेथ'नो थिनदों आरोना ओमफ्राय चेनेल आदसा चेनेल थुलुनि अफिसियेल चेनेलनि मुङा आरोना थुलुनि अफिसियेल। लोगो दंखायो बायदि मोनदां नोंसोरजों। लाइनाव औ नै जा मानसि सोलाय लायो नै खुवा खुदों माथो बाजैना जोंहा खुवा खुदों नङा नै माथो माबा आदसा खुवा नुदों नङा नुदों आंना बिदि मानसि नेदों नै जोंहा मानसि सेलायलायदों। दिनैबा हले रायज्लायनायखौ स्रां स्रां खोनादोंलै। आंनि रायज्लायनायखौ? औ बिराद बरिया खोनादों ए आंनिखौ खोनाहैदों खोमा ना ओमफ्राय एखमबा बेब्रे बाब्रा खोनायोमोन नोंनि बिराद मोजां खोनादों। खुवा खुदों नोंनिखौ नामा माथो मा मोलेले होनदों खुवा बाजैना बिदिनो आरोना मबाइला गोजाम जाबाय एसे आंना गोबाव जाबाय। खुवा बिदिनो एसे नुयो आरोना ओमफ्राय जोंहा थांखाला आं नोंनाव एबारनिफ्राय लागाव ओरैसै थांखाला नो एबाराव हा सोरखौ बुंखोलै थांखालानो आं नोंसोआ थांखालानो नोंनावहाय लागाव आंनावसो आंनाव ना नोंनावसो बुंखो मानोबा मिथिला जानोबो थांखालानो आं नोंनाव होनदों आरो।
ए सोरखौ बुंखो जिखुनु गेजेराव बुंबाय आरो ए ना स' थेंक इउ थांखालामाबो आंनाव फैबाय फैलादां आंनावसो फैलादां जानो आरो सेसखा एबार थांखालामाथाय दा सोरनि आइदि बेलाय नस्थ' जासिगोन एबार फैयाबा ओमफ्राय जोंहा मा होनदों रादाय बर' सफैनो हादों थेंक इउ स' माच नमस्कार वेलकाम गुड मर्निं आंनि फेस लाइस्टआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय हेलौ गुड मर्निं सार अके सार गुड मर्निं सार गुड मर्निं जोबोद जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनायब्लाबो फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय वेलकाम ब्रादार ओमफ्राय मा होनदों हेलौ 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 होनदों ना गुड मर्निं हेलौ गुड मर्निं ओमफ्राय हेलौ बोरो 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 नोंनि बुरिखौ नायनो आंबो आदसा नै नायनोनो जोंहा बाजै जोंहा मा होनो रायदाव लांनो थिनदों रायदाव लांथ'नाया रायदाव लांनो थिनदों नायनोनो रायदाव लांनो लुबैदों बाजै ओमफ्राय नेटलै जाला आंना ओरैसो र' मा होनदों गोरथ'नाङा बुरि ओरैसै आदसा बिदिसै ओमफ्राय सोर बे सासेया ओरैसै नायदो आंनि माथोखौसो बांसिन खोनाफैबावदों माथो माबासो गल गलसो गल गल जादों दा आंनि ओमफ्राय आंनियासोना दानाबा होनो हाहानो ओमफ्राय आङो मैगं जिगासिनो दं आरोना मैगं मा मैगं हा आगै लाफा मैद्रु बाजै लाफा मा होनो फालं ओमफ्राय सोर बे आं सिनायासै रादाय बर'आ आंनाव फैखायो माने बाजै फालं ए फ्राय फालं खालामनानै गोखै जानोसै औ फ्राय एवनानै जानोसै आरो ना जादो गोथाव जायो खैसिब खैसिब औ हारसिंखासो बाजै रावबो गैया ए हारसिं थाबाना गोसो बायदि सोलिनो हायो आंना ओमफ्राय लोगोफोर थाबासो जेबो खालामनो हाया दावराव थाथारो ओमफ्राय अ सोर बे सासेया सिनायासै ओमफ्राय सिनाय मोनदों आचसा सिनाय मोनदों सिनायनाय मोनदों आरोना ओमफ्राय थुलुनि अफिसियेल बाजै बेखौहाय साब खालाम बेनाबो सिनेल आरोना आंनाव फैखायो रादाय बर'आ आतसा
मालाय माखासे मानसिफ्रा न'आव थांनो मोनसिगोन बाजै। मा? माखासे मानसिफ्रा न'आव थांनो मोनसिगोन आंहासो 9 थारिखआवसो आंना एप्रिलनि। ए बावखुंग्रियाव बेरायनो फैदो होमबा। औ थांगोन बाजै थांनो एसे रेडि जादोंमोन जानायालाय बेनि थाखायनो। आं होबाबो फेसिलिटि होआ माबासो बेखायनो एसे बोलो होदोंमोन बावखुंग्रियाव थांनो होननायखायनो ओमफ्राय जोंहा मा होनो रादाय ए होनदों आरोना ओमफ्राय अहाय थानो नागिरदों बाजै अहाय थांनो नागिरदों माने गारियाव दङ बे बाजैया गारि सालायो जोंहा ओमफ्राय आंसो बिमा आदसा सम गैयानो बेना ओमफ्राय आंसो बिमा सम बाजै गैयाबा समबो सोर गैयालै जागोन टाइमबो गैया बिराद गोजाननिबो दंलाजोबो ओरैसो जालाजोबबाय ओमफ्राय नेनो ए थिनदों आरोना आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आदसा थेंकिउ स माच बाजैया बाजैखौबो लोगो मोनगोन होनबालाय बावखुंग्रियाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनिब्ला औ बावखुंग्रियाव ना बाजै औ औ रादाय बर'आ क'क्राझारनि आरोना औ क'क्राझारनि होनदों आरोना आं क'क्राझारनि होनदों आरोना नै मालाय गंसे बुंजेनबाय थांनो मोनबाय नै बेहा ओमफ्राय जोंहा मा होनदों ओइ आं गैयाया मा होनो सम गैया मा होनदोंथाय ओइ मा आंनिखौ नायासै होनदों ओमफ्राय फाग्ला फाग्लिफोर होनदों आंसो मा बिमा होनो सोर जाखो आयौ खमना गोजौ थांदों नामाब्रा बाजै औ नै मोनसे बाजै नों थालांदों कमेन्ट नुयो दा आंसो बिमा होनदों ओइ बिमायाथ' होनखांबायथ' ओइ मा आंनिखौ नायासै होनदों आरोना गोजौआव थांदों नामा कमेना र' नायनि ओंखाम मोनबाय दानिया बेखौ बाजि खालामसै कमेना गोजौआव थांदों नामा ओइ मा आंनिखौ नायाखै होनदों बेस्रा आंसो बिमा होननायखौसो होनदों नामा बियो औ होनखांबाय आं दहायनो आदसा ओमफ्राय औ बावखुंग्रिया जोंनिफ्राय 27 किल'मिटारल' जायो खाथिसो आदसा थेंकिउ होमबालाय आलासि जाहैसै बाजै थुलुंनि लोगो औ मोनबा औ बरिया जाबाय इन्जय जोंहा खाथि खासोनो बिसिनाव थांनोसै होनबालाय जोङो उफाय गैया क'क्राझार कारिगाव सानसे सिगां थांसै ना मोनखायो दा आदसा औ सानसे सहैना खाथि खासो सानसे सिगां आलासि जाहैनो बिसिनाव नै औ मालाय औ गंसे जायो थांबावबाय जायो औ जोंहा ज'नो ना औ ओमफ्राय बिदिनोसै रादाया लेंहरना लेंहरा हिन्दी सं दामलाबायलै जारलाथार हिन्दी सं दामबाथाय बिराद बुरजा जायो आं दाना एफा खस्थ' खालामनानै हनै फुलिलाबायदोंनो बेवाय नोंना माबा गोदान होबाय हा बेवाय बेट्रि गोदान हैबाय ए ओइ खाथिसोनो जोंहा र' नोंसोर फै खाथिसो औ दे थांगोन ब्रादार थांगोन ब्र' सार थांगोन नायनोसै समासो माब्रै जायो नङा होमबा लोगोफोर थांनोसै आरोना समा मा होनो बोरै थिनो आरोना इसोरनि अननायाव मोजाङै थायोब्ला आरो ओमफ्राय जोंहा गुड मर्निं ब्र' थेंकिउ गुड मर्निं अबाय थाङामोन मिस्टार ब्र' ओमफ्राय जोंहा मा होनदों ओरैनोबाबो थांबाय थाखायो जों बावखुंग्रि सालाकाट मा होनो सालाकाथि बे मोननै हाजोआव आदसा सालाकाथियाव हाजो दङ ना थांबाय थाखायोनो ओरैनोब्लाबो बाजै नों टट'सो सालायो नामा औ बाजैया बिराद टट' सालायनानै न'खर सालायो
बिराद खामायो बाजैया माने बिराद खस्थ' आरोना बयबो अनसायो आरोना बाजैखौबो अनसाय नायदो बेसेबा हरनि माने खस्थ'नि गेजेरजों सालायनांगौ जायो गारि सालायनानै न'खर सालायदों आरोना गथ'खौहाय फोरोंदों आरोना अनसायलायनांगौ आरोना बिदिनो ओमफ्राय लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय बाजैमोनखौ आरोना ओमफ्राय जोंहा बिशाल ब्र मा होनदों खामानि मावगासिनो ब्र' आतसा मावगासिनोमोन ब्र' आदसा थेंकिउ मावनांगौ आरोना मावाबाथ' मोनजाखाया बयबो थेंकिउ बिराद बरिया निउस ओमफ्राय जोंहा मरनिं बिशाल ब्र' आदसा मरनिं रादाय ब्र' मा होनदों आरोना खालामगासिनो खामानि मावदोंनो ओमफ्राय जोंहा गल गल जाबाय आरो ना गल गल जाबायलै सार आदसा गल गल जाबाय आरो ना आंना माथो बाजै गल गल जाबाय नोलै बोरै जाखोथाय आंनिखौ नुदोंना नुवाखैथाय आंनियाव आंबो चेक जायाखै खालामनायनि आंना जादों खोमा नोंनाबो जायाखै बुस्थुआ गुदुं जाबाय नामा आदसा बुस्थुआबो दुंबाय आरो ना ओंखायनो बिदि आधा घन्टायानो जायाखै गंसेयाथ' मा जाखो एमबिखौनो नुवा गंसेया आंना मबाइलानो नै बियो गल गलसो जागासिनो नै सारकोलसो जागासिनो मा जाखो ओमफ्राय जोंहा ओरैनो दं ब्र' बिसाल नोंलाय होनदों आरोना ओमफ्राय आंबो ओरैनो दं ब्र' होनदों हिन्दी सं दामबायलै जारलासो जासिगोन नामाथाय ब्र' होनदों गल गल जायाखै माथो गल गल जायाखै माथो होनदों आदसा जाथ'वाखै आरोना आंलाय जाबाय नामा नोंदों दे जाखांबाय नामा माबार ओमफ्राय होनदों आरोना आं नै दासो संगासिनो दं जायाखै आरो माथो थाव गैलाबोब्रा गोदानसो खुलिनांसिगोन थावखौबो ओमफ्राय जोंहा थेंकिउ स' माच रादाय ब्र' थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय नैबे गोजोन फुंबिलि सुदेम समावहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो वेलकाम आयु मासे गोरा जाखो बाजै अबेजों गारि लायो नोङो अबेजों सोयो गारिखौ बेलाय आदसा बेवहाय थाङो भुटान थांग्रा लामा नामा भुटान थांग्रा लामा नङा बियो गामि सिंनि लामासो आदसा गामिखौ बै बेजोंनो बिफां थांनां ग्रोम ग्रोम बरिया नुखायो माथो बेजोंनो थांनांगौ लामाया ओमफ्राय भुटान थांग्रा लामाखौ गादेरहैगोन आरो बेजों गल गल जाबाय सार मोजां नुवासै आइया बिदिसो जाबाय दासो जाफिनदों होद बोरै जाखोब्रा गल गलसो जाबाय सं दामदोंलै सावन खोनाबाथाय सेसलै आं जानाय नंला बे एलबिया ओमफ्राय जोंहा आंना गल गल जायाखै होनदों आदसा आंनिखौसो जादों नामा नंदों आरोना आङो ओमफ्राय आंनिखौ माथोखौ रायज्लायनायाव खोनादोंबा आंना जानाय नङाखै खोमा ना जुदि आंनि माथोआ खोनादोंब्ला आंना जायाखै आरोना ओमफ्राय गुड मर्निं थेंकिउ एमा थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आमा थेंकिउ लाइक थेंकिउ स' माच
Thank you so much. Good morning, Amar. Thank you. Welcome, welcome, welcome. Good morning. मेरे लाइफ से में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको स्वागत जनाइसुम ओमफ्राय रादाय अल थैंक यू जाबायलै दाना बाजै हिन्दी सं दामबाय दा दोनथ'सिगोन नामा गाहायनि मानसिफ्रानो रुमाव थानानै दामदों आरोना मोदोम फैबाय नोंनि लाफा ओंख्रि संनाया मानो सोलाबा दे आदा माथो ओरैनोसो थादों सालायनोबा सालायदो दसे हा हा बादों नामा मा होनदों बाजैया हा आदाजों रायलायहरदां आदसा आंलाय आंजों रायलायदों नामा होनदां बेखौनो ओमफ्राय बोरै जाखो सार होनदों आरोना आदसा गल गल जाबाय नामा अब्ला ओंख्रि संदां सार ओंख्रि संदों जोंहा रादाय ब्र'खौ लोगो मोनबाय बाजै जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नैबे गोजोन फुंबिलि समाव बरायहरबाय रादाय ब्र' ओमफ्राय जोंहा बावखुंग्रि हाजोआव थांबा नोंसिनाव थांनांसिगोन 100% जाखाबाय आरोना जोङो रेडि जाखाबाय आरोना जुदि थाङोब्ला ना बाजै औ माने जोंहा सिनायनायबो लोगो गैखायामोन नालाय ओंखाम मोनबाय ओमफ्राय ओंख्रिसो आरोना गोथाव सं आदसा औ संगोन दे हारसिं खासै सिन्था गैया हारसिंबा गोसो बायदि आंना बिराद बारा नेट नाङाखै स्ल'सोथार आदसा ओंखायसोना आरोना आंलाय आंनिखौसो जाबाय नामा नोंदों आय बिदि देबोलै लागाव बेरदेरदों हाब मेगना बेरदेरदोंलै कमेन्ट नायनो नागिरना मेगनावसो बेरदेरनानै होदों आंनावहाय ओमफ्राय आंना बारा नेट नाङा नायनायावनो मेगन बेरदेरदों फै होनदों आदसा थांगोन औ फुरा इन्टारेस्ट जाखायो औ हाजोआव बिराद इन्टारेस्ट जाखायो आरोना ओमफ्राय जोंहा हारसिङानो मोजां औ हारसिङानो मोजां आरोना ओमफ्राय जोंहा बहानि जाखोआ मा होनदों आं गैलालै गेदेर आदसा अहाय गैला जाखो मानो गैला जाखो मा बाल कमेन्टबो फराया आयौ बोरै जाखो अन थेंक इउ ओमफ्राय बोरो कमेन्टआ नोंना गोजौआव बोरोथो फराया होनदों आरोना कमेन्टआ स' जायाखै नामा स' जाखायाखै कमेन्टआलाय आं गैलालै गेदेर होनदों आरोना कमेन्टआ स' जाखायाखै नामा नोंना मानो आं बिराद दुखु मोनबाय आं आयौ मानोबा आं सुलुक सुलुक फैनायखाय गारजोबबाय नामा बाजै बोरै जाखो माबा माबिसो होनलायलांबाय आरो आंना ओंख्रि संदों ओइ सार आदसा औ हेल' सार मानो दुखु मोनखो जोंहा बहानि जाखोआ बबेनि जाखोआ दुखु मोनबाय मानोबा माखौबा सोरजोंबासो रायहर जाखो ना माखो
रागासो जोंफैबाय मानोबा फुं गाव आइदिजों फुङावनो रागा फैनानै जोंफैयो नुजाफैयो ब्रादारालाय बोरै जाबावगोन जाखो रागा जोंफैबाय ओमफ्राय मा होनदों मोननै आइदिया कमेन्ट नुजायाखै हा बोरै जाखो मोननै आइदिया कमेन्ट नुजायाखै आंनाव आइदिया फोजोबदोंना फोजोबाखै बोरै जाखो मोननै आइदिया कमेन्ट नुजायाखै होद बोरै जाखो मानो नुजाया कमेन्टखौलाय आंनि मोननै आइदियानो कमेन्ट नुजायाखै आंबोथ' नुवाखैना ओमफ्राय आंथ' जेबो खालामाखै गोदान आइदिब्लाथ' आंथ' मिथिया गोजामबाबोथ' मिथिनाय नङा आङो आइदिया कमेन्ट जायाखै खननै हरबाय बेखौनो नुजायाखै आरोना अन रादाय थेंकिउ ओमफ्राय जोंहा बहानि जाखो बे फाग्लिनावनोबो बिदिनो नुजाखायाखै मैया आइया बोरैसै बोरै जादोंलै आदा होमबालाय जोंहा ए ओमफ्राय बोरैबाहाय हेलौ जाना अन दं आदसा मैयाबो नुजायाखै होमबा सोरबा नोंखौहाय मारै लांलायदों बियो आंनिफ्राय आं मैयाहाय सिटिंआव थांफिनदोंमोन गैया माथो जेबो एद साला मैयानियाव बियो दावराव जानो मा खालामदों खोमा सोरबा बिदिनो जानो हागौ फाग्लालै मानसिफ्रा अनेक सिसटेम थायोथ' अब्ला बिदिसो जालायबाय घटनाया ओमफ्राय सोर बियो दंलै मैया दावराव हो जानायफ्रालाय आं मिथियाना सोर दावराव जादोंमोन आं नुहैयासैना सोरनावबा दावराव जादों बिसोरनो जागोन सोर जानो बे बहानि आइदिखौ जाखोआ नुदोंब्ला सोरनाव आरो आं नुदों कमेन्ट नङा आइदिखौ नुवाखै होनदों बेनिखौ ओमफ्राय गावबो नुवाखै ओमफ्राय आं जा रागा जोंखादोंमोन आं मैया फाग्लिनाव कमेन्ट थांनो थाखाय ओमफ्राय बहा जाखो होनदों गैयाथ' साफा आं दङ नुवाखैना हरफिन आं कमेन्टखौ आदसा हरफिन दे आंबो मोनसे सेबफिननि र' बोरैबानो जाना थादों खोमा दहायबो खुलि रोंबावासो ओमफ्राय रादाय ओरैसै आं स' खालामफिनबाय मानो नुवाखै नायनां र' बे मा जादों रादाय सोरनि आइदि होनदों बे माबानि ब्रादारनि सोरनि बियो बहानि जाखोआ आदा दुखिया जागोन नङाबा एम एम इ ब्रादार जागोन एमएमबिनाव बिदि गैया एमएमबिनि नङा बे ओमफ्राय सोरनि आइदि अन समा एमएमबिया बे टाइमाव सिखारानो बेबो सिखारामोन दा एन्टियाबो ओमफ्राय गैया आरोना दाबो सफैयाखै फैदोंमोन खोमा आइदिजों सफैयाखै आरोना नङा बे टाइमाव सिखारामोन हिन्दी संखौ खोनादोंना मादोंब्रा बाजै हिन्दी सं दामदोंमोन खोनाहैयोना मायोब्रा खोनाहैया दाना बिमा खर' नुजाखाया दाबो होनदों आयै नै नुजामारानो बाजै आंबो थ' खालामबाय जाया आरोना फैयाखै हाबाब बोरै बिदि नुजायै जालायखोरा सोरनि फाव जालायखो नेदां बे राइसाव लांस'नायानोदां आङो दा ख्रमआव नायफिनि मैया ख्रमआव नायदोंमोन रावनिबो गैया ओमफ्राय नङा रागा जोंफैबाय बेनोथ' बे बुस्थुआ आयौ नङा दस्रा अन्थाइबाथ' आइदिया रागा नायनाया जोंफैबाय बेनो बहानि जाखोनि मोनसे आइदिया बेनो खोनाबाय खम नायदोंलै मानसिफ्रा जानला मानला खालामा आरो मानसिखौ माथोखौसो खोनाबाय थायो आंनि फनानो थाङा बेलेग फैदोंना मोजां ओमफ्राय माथो खमल' बेयाव नङा फाग्लि खोनाबाय थायो आंनि कमेन्टआनो थाङा आस्सा फैमारा मा नामनि जारलासोलै बेबा होमबालाय बेल' नङा फाग्लि आदसा बेल' नंबावासो
लागाव सोरनि फाव होमबा जाखो? दस्रा मोनसे जायाखै बे हाथ जागोनदां मोनसे नै बेबो फाग्लि ओमफ्राय जोंहा नै कमेन्टआ माखासे सफैबाय सोरनिबा ओमफ्राय आं गोजाननिसो ओमफ्राय नै बेबो फाग्लि नै बेबो फाग्लि आंनिया बे फैदों दहायबो फैनायालाय ओमफ्राय दस्रा मानो फैया ओमफ्राय दहाय जोंथिंबो फुङाव बाजै फैदोंमोन बिदि दं टट' सालायग्रा हिनजाव मानसिया थानांगौ आरोना थानांगौ आरोना सालायनांगौ बयबो बाजै बयहाबो लोगो मोनबाव सिगोन खोमा बिसिनिथिंबो दङनो जोंहा रादाय गारि सालायग्राया आरोना ओमफ्राय जोंहा मोननै आइदिया कमेन्ट नुजायाखै आयै सेस आयु आंनावबो जायाखै आंना कमेन्टआनो फैयाबा मबाइला बोरै गैया जाबावगोन बेलाय मानसिफ्रा आंनाव फैनांगौ बुस्थुफोरखौनो गाज्रि खालामनानै होयोब्ला आंहालाय बोरै सापर्ट मोनगोन बाजै मा जाबावगोन बिदिबा मोजांबाबो गाज्रिबाबो सापर्ट होफैयो बयबो मानो बिदि खालामनाय दङ थोद अनायबायलै होमबालाय जों बोरै डेभेलप जानांगौना बाजै खोनाबाय आंना ओइ मबाइला दुंजोबजोब्बाय नै ओंखारनांसिगोनदां आङो दे बाजै दे होनबालाय दे बायबाय लादो आरोना दे औ बाजै बाय थेंकिउ बाय स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जयेन जाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय दे बाय बाजै बाय बाजै सोरबाफोर हाबफैफिननो हागोन औ मबाइलानो दुंग्रा जाबाय औ दे बाय ओमफ्राय मोननै आइडिया कमेन्ट नुजायाखै होनदों मोजां बाजै होनदों मोजां मोजां ओमफ्राय आंनाबो ओंख्रिया मोनबाय लोगोसे ओंख्रिबो मोनबाय आरोना ओंख्रि मोनबाय आरोना ओमफ्राय जोंहा गुड जब बाजै होनदों थेंकिउ स' माच बिराद गोथाव जाखाबायलै आलंआ दानिया फांखा होनोसै हिउनो गरम जाबाय रुमा फांखा होनांबाय ब्रादारमोन ओमफ्राय थेंकिउ स माच ओमफ्राय खैथायाव खामानिया टाइमा जानोसै 9थानिफ्राय स्टार्ट जायो आरोना ओमफ्राय जयेन खालामहैनांगौ दसे थानानै खालामसै 8:30 8:40 जयेन खालामनानै दोनहैसै ओमफ्राय दा 9थायाव जयेन ओंखारहैसै आरोना ओंखामबो मोनबाय ओंख्रिबो मोनबाय दानिया जादो लोंदो खामानियाव दलर थांदो आरोना ओमफ्राय होनदों आरोना औ मैया आंना स्टेन्डानो बायनानै होनायाबोलै ओमफ्राय गोदान लाबोनांदों स्टेन्डखौनो ओमफ्राय हारसिंसो थायो मा ना नों होनदों दा हारसिं दङब्रा दा सार हारसिं दंथ'यो दायो आं
दायो हारसिं दंथ'यो सार हारसिं दंथ'यो सार ए मोजां मोजां सार आखाइ सुनसां साफोरनि आखाइ सुनो नागिरदों नै साफोरनि आखाइ सुनि ओमफ्राय जोंहा मा होनदों आं खबराव एम्फौ अरलाजोबदोंलै माबा एम्फौ मा एम्फौ होनो बेखौ मा होनोमोनथाय खांखमा बायदि एम्फौ थै सोबग्राया उराव बायदिया गोरलै गोरलैया अरलांजोबदों ओरैहाय नै दाग जाजोब्बाय आरोना थोस थांनोसै समावसो अरजाबाय आरोना आङो जा थै लोंखादों हिन्दी सं दामबालै हिन्दी सं दामबाथाय बिराद बाखायोना आङो खोनासंनोनो बिराद माने दामखायो साउन्ड फुल होनानै ओमफ्राय जोंहा मोननै आइदिया कमेन्ट नुजायाखै खेला आं रागा सो जोंबाय सोर बिदि खालामखोथाय ओमफ्राय आंनाव कमेन्ट नुवाबाथ' ओरैहाय सापर्ट मोननो आं नङा होमबा जारलाथारलै ओमफ्राय फैलायबाय मा होनदों फैलालां एबारनिफ्राय आइदिजों आदसा दुखु मोनबायलै बेस्रा आयै आं मा खालामबावनांगौ दे होदस जारलासै होमबाथ' सुदो सुबाय ओमफ्राय जोंहा ओमफ्राय खोनायाखैथ' समखौ खोनायाखैथ' समखौ होनदों गाहायाव दामदों बिराद साउन्ड फुल होदों ओमफ्राय आङो मैयाहाय मबाइल गंसेजों डान्स खालामनानै एसे मोसादोंमोन आरोना ओमफ्राय बेखौबो बारा मोजां खोनाखायाखै आरोना मानोना नैबे गंसे मबाइला माबा जाबाय थादोंलै मा जादों बेयो ओमफ्राय जोंहा बहानि जाखोआ मा होनदों आं एबारनिफ्राय आइदिजों फैलालै गेदेर आदसा दे जिखुनु जाया चेनेलजों फै नङा होमबाना आइदिजों फैनो हायाब्ला आरो माथो खालामावनो बे जायैखौलाय आंबोथ' नुवासै ओमफ्राय जोंहा रादा होनदों आरोना जा दुखु मोनबाय आं आयै आं जा दुखु मोनबाय आरोना नै जिरिमिया राभा थेंक इउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'ब्लाबो आंनि फेस्लास्टआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय खुलुमबाय गुड मर्निं जिरिमिया राभा थेंक इउ ओइ ब्र' सो जाखो नों होनदों आरोना बावलायलांबाय नामाथाय ओमफ्राय एफा कमेन्ट बेनोथ' आरोना नोङो एफा खस्थ' खालामनानै कमेन्ट खालामो दा नुजायाब्ला बोरै जालायखो नङा होमबा बिदिनो ना रादाय ब्र' जोंहा रादाय सार ओमफ्राय जों सोर गाज्रि मानसि मा होनदों मोनलाय सिनो थायो बिदिनो सोर गारि गाज्रि नोंसोर गाज्रि मोनालासिनो थानो गाज्रि मोनालासिनो सोर थानो आरोना कमेन्टआनो जायाब्ला एफा खस्थ' खालामनानै फैयाब्ला आरो नों माखासे समा थांखायो ओरैनो आरो एमबिबो जायो बेनि सायाव आरो मबाइलावबो नोङो बै मोनसे सोलायनायाव बिराद थांखायो टाइम एलबि आव बिराद एमबि जाखायो ओरैनोबा ओमफ्राय बिदियाव सोरथो दुखु मोना जानो बयबो दुखु मोनो आरोना आरो कमेन्टआथ' बै फरायग्रा मानसिखौथ' बाद होबाव नङा होमबा ओमफ्राय गुड मर्निं ब्र' थेंक इउ गुड मर्निं मा होनदों बावाखै आदसा थेंक इउ स' माच बावाखै आरोना जोबोद जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय रादाय थेंक इउ बहानि जाखो गाबबाय आरोना हिन्दी सं दामदोंलै बिराद बाखायो आं बिदि खोनासंनोनो बे मबाइल गंसेया मा जादोंथाय एमबिबो जोबामोन मानो गल गल जाबाय थादोंथाय बे गंसेनिया मिथिला आरोना जिखुनु कमेन्टआबो श' जादों नामा नायनां एखमबा कमेन्टआ श' जाफैयो आंनाबो ओंखायनो नायनांगौ ओमफ्राय रादाय थेंक इउ सिङाव थांनांसिगोन बेखौ बानायनो ओमफ्राय जोंहा
अनन रादाय अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा खोरोमदाव सफैफिनबाय आंसोमोनलै ब्रादार होनदों आयु बेखौनोथ' मानो जायाखै कमेन्टआ नोंनिया मा जादों सोर मा खालामखो जा दुखु मोनबाय आङो कमेन्ट फैयैखौ कमेन्ट फैयोबा सापर्ट फैयो आंनाव बोरै बिदि जाखो आंहा गिथिखा बिबोनां फैयाखै नामा गिथिखा फैयाखै दाबो फैयाखै आरोना बिबोनाङा दाबो फैयाखै मानो फैदियाथाय ना एलबि होखो ना माखो नावहाय दङ मा मावदों रादाय अन थेंक इउ ओमफ्राय एबारनिफ्राय आइजों थाला आं आयै सना आं जि दुखु मोनबायलै सोरनि फाव जाखो खोरोमदाव आयै जारलालै ओमफ्राय अनन ओमफ्राय आयै फैला होनबाय आरोना अन थेंक इउ मोननै आइडिया फैयाखै मा जाबावगोन सोरनि फाव जालायखो बेलाय बोरै जाखो मोननै आइडिया फैबावाखैसो आयु मालाबानो जिर' डाटा थांबाय बियो मालाबा जिर' थांबाय बे डाटाया ओंखायसो गल गल जादों बेखौ अफ खालामजोबनांगौ आं दोनालै आं बेखौ मोनसेबो मागोनासो डाटा जादों बन्द' खालामजोबगोन आं बेखौ ओंखायसो डाटा आयु बिदि थांदों गैला दानिया बेखौ मा खालामनांगौ ओमफ्राय जोंहा लाइक होबाय थेंक इउ जिलमिया राभा थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखायसो मस्ट वेलकाम ओमफ्राय सार थाथ' फैगोन दसे थाथ' दे सार आदसा थेंक इउ दे रादाय सार दे फैफिनो आरोना दसे ओमफ्राय आंनाव टाइमावथ' बिराद थांजोबबाय आयौ मालाबानो 16-17 जाहैबाय टाइमाबो साराय 9टा साराय 8टा जानोसै ओमफ्राय जोंहा मा होनदों मैयाबो बिदिनो जादों बाजै थुलुनाव बेखौथ' बोरै जालायखो बियो बेखौथ' आं मिथिलालै आदसा बाजै थुलुनियावहाय आंथ' बाजै थुलुनियाव लास्टआवसो हाबैनो मोनदों ओमफ्राय आंथ' मिथिला बेखौ ओमफ्राय आंनावबोथ' फैयाखै दिनै फैयासै माने जोंनि जायगायाव बैनि जायगायाव नोंखौ सोरबा नुनानै खालामफैदों खोमा नै जोंहा सफैबाय बाजै एस एम बर' थेंक इउ खुलुमबाय बाजै अके होनदों आरोना औ रादायफ्राव अके थेंक इउ स' माच खुलुमबाय बाजै खुलुमबाय गुड मर्निं बाजै थेंक इउ स' माच आंनि फेस्लास्टाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै मा खालामदों बाजै मा खालामबाय दं ओरैनो आदसा दे रायज्लायहर ओमफ्राय जोंहा मैयाबो बिदिनो जादों ओमफ्राय अके थेंक इउ ओंखाम ओंख्रि संखांबाय आं बाजै ओमफ्राय बाजै नों इभियासै आंना मोनसेया गल गल जानानै जेबो नुवासै नौथायाव नैबे होगोन बे मबाइला गल गल जाना होनाय जेबो नुवासैब्रा आङो बेजोंहाय मा जाखोथाय नेटानो एमबियानो स्ल' जेबो गैला ना रिसार्ज जोबसिगोन नामाथाय मास मोनसेयानो जायाखै जिअ सोदोंमोन आं दाखालिसो टाइम गैया दिनै ओमफ्राय आंना 9टानिफ्राय होनोसै 9टानिफ्राय आदसा औ दे ओमफ्राय नायलाय जा गल गल जायो दा मानो बिदि जाखोथाय मबाइला बियो सुइस अफ खालामलाय खनसे नटिफिकेसन फैजोबबाय ओमफ्राय मा माने फैखो फात्ता गैला आरोना माबा नेट नाङाखै नामा नाङाखै आरोना ओमफ्राय मा होनदों
एफा मोजां बिबाजैफोरखौनो एदाव हरबाय थायोमोन आं होनदों बेस्रा नङाबा दारमासनि सोर बायदि मानसि बेलाय मानसि दङलै ब्र खोरोमदाव मानसि दं बिदिनोसो माथो खालामबावनो सना बिमा बुरि होनलाय हरदोंमोन आं आयै बेस्रा अन्थाव बाथावनो बिराद दुखु मोनबायलै आं ब्रादार मानो बिदि खालामनांगौ एमएमबि ब्रादारमोनबो दं आदा बिदामोनबो दं ओमफ्राय बिदिनो मोजां मोजां मानसिफोर दङ एदाव फैयो जंखाय फैयो इन्जय खालामो ओमफ्राय मानो बिदि खालामनानै लाङो नङा होमबा ना मानसिफ्रा हिन्दी सं दामलाबायलै खोरोमदाव सोरखौ एदावदोंमोन फालाय सोरखौ हा एदावदोंमोन सोरो खोरोमदावा ए माने मैयाबो सानफ्रामबो एदाव फैयोमोनब्रा बेखौ बुंदो ओमफ्राय बेना मोननै आइडिया आंनाव कमेन्ट फैयाखै बाजै थुलुनावबो कमेन्टआ फैयाखैनो मैयाहाय जा दुखु ए मोनबाय आं बिराद दुखु मोनबाय खोनानानै सोरबा माबा खालामदों जानो हागौ ओमफ्राय आंनियावथ' मैया हराव सिकिं खालामजोबदों मा जादों मा जायाखै नायदोंमोन आं गैया आरोना आंनाव जेबो आं नामा सोरबा माबा खालामनो खोमा आइदिफोरजों फैया गारा डाइरेक्ट हाइद खालामदों खोमा होमबा सोरबा खालामनो खोमा मैयानि दिनाव बा दाखालिनि दिनावफोर जारला मोनबाय आं खोनानानै आरोना आंनाव फैनायाथ' फैयोमोन आइडिया मेरलानो ओमफ्राय खेंख्रा खेंख्रि आइडियाबो फैयोमोन बेबो गैबावला आरोना बे जोंना माबानि ब्रादारनियाहाय साराय 8 जाबायलै आंबो डिउटिनियाव एन्ट्रि हैनांसिगोन आरोना गालांथ'गोन आं बिदिनो सिरि साइलेन्ट बाजै नों रायलायथ' आरोना ओमफ्राय थेंकिउ लाभि थेंकिउ लाभि थेंकिउ आइदि वेलकाम र' एबार गल गल जायोना जाया सुइस अफ नायनां खालामनानै अन खालाम खालामबाय आरोना बाजै आङो आपडेट एन्ट्रि होनानै होनांगोन खोमा होमबा मबाइला औ हा हा आपडेट होनांगोन खोमा होमबा मबाइला आपडेट होखाबाय गासिबो माबा बायदिसिना दाबायनाय नै जोंहा गोदान सफैदोंलै एस मार्कारि बाजै बेखौ रायलायहरलाय आं हिन्दी रोङालै रायलायनो ओमफ्राय गुड मर्निं एस मार्कारि थेंक इउ स' माच वेलकाम गुड मर्निं मेरे लाइफ से मैं आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है लाइक नहीं दिया तो लाइक करो मुझे को भी मा जाखो गल जाबाय नामाब्रा जायाखै ओरैनो बुंहरदां आतसा एस मार्किरी हाय हेलो एस मार्किरी हेलो आं हेलो खर'साब मुझे खालामसैलै पहचाना कि बाजै नहीं एस मार्किरी मुझे पहचाना कि नहीं गल गल जादोंलै मुझे गल गल पहचाना एस मार्किरी मैम एसएम हूँ ये देखिए मैं लाइव में आ गया देखिए मेरा पेज मैंने आपने मेरे पेज देखना चाहते थे ना ये देखो अभी मैं हाँ जी बाजै देखिए आं मेरा एन्ट्रि होनानै फैयो खोनाबाय बाजै नों थाबाय थाथ' दे आं एन्ट्रि होना फैयो एसे गोजान जाथारो मेरा एंट्री मारना पड़ेगा अभी बहुत दूर है नीचे जाना पड़ेगा अभी लाइव में मैं अगर छोड़ के जा रहा हूँ अभी आ रहा हूँ मेरा शक्ल ओके देखो मेरा शक्ल देखो एस मरकरी में सूरज जैसा हूँ देखिए बहुत गंदी हूँ मैं एस मरकरी गुड मॉर्निंग एस मरकरी गुड मॉर्निंग वेरी गुड मॉर्निंग एस मरकरी जी बोल रही है बहानि जाखो होनदों बोजों मोनना हो बोजों नोंनावबो थांगौमोन माथो आं बाजै आंनाव फैदोंमोन ना हो आंनाव फैदोंमोन नामा बोजों नोंनावबो थांदोंमोन माथो आं बाजै मैया ना मालाबा फैदोंमोन ना बावलायलांबाय फैदोंमोनथ' आरो नोङो ओमफ्राय बहानि जाखो बिमा होनहैलायोमोन माथो आं होनदों स्मार्टी अब हमें सपोर्ट है नहीं करते हैं जी मुझे पहचाना कि नहीं एस मार्केरी मैं आपके साथ ऑलरेडी फ्रेंड हूँ मैं एसएम हूँ एसएम बोडो ब्लॉक एसएम बोडो ब्लॉक हूँ आपके साथ पहली सी दोस्त हूँ मैं
सिनायाखै आंखौ सिनायाखै नामा? नोंनावबो थाङो मैया फैदोंमोनथ' आरो नों आंखौ सापर्ट खालामदों आरो ना मैयाबो दाख्लैफोर ओमफ्राय एसमार्केरि जी मुझे पहचाना कि नहीं मैं SM बोडो ब्लॉग्स हूँ मैं पहली बार लाइव में आया हूँ यार आं गोजाननिसो होनदों बेजोंबो थाङो आं नोंनाव बाजै होनदों जोंहा फैयो आं गोजाननियासो फैदों आरो ना कमेन्टखौ मोनदों आङो नोंनि ओमफ्राय आं गोजाननिसो मिनिबाय आरो ना ओमफ्राय आं दिनै ओमफ्राय आइडिजों फैला दे होनदों दे ओमफ्राय एसमार्केरि हाँ जी आपको पहचाना ना ऐसे देखो यार मेरा शक्ल कितना गंदी हुआ सुरल जैसा मेरा कैमरा मोबाइल का कैमरा ज्यादा अच्छा नहीं है इसलिए थोड़ा गंदी दिख रही है काला काला है ना खोरोम वारि ओइ बाजै नों बबेनि मोनलाय होनदों जोंहा खोरोम आङो माबानिसो रङिया कामरुप डिस्ट्रिक्टनि रङियानि आरोना आङो माबानि खोरोमदाव बसुमतारी होनदों रावनिबो लाइभआव आइडिजों थांला आं होनदों आरोना ओमफ्राय सोरबा हाइद खालामना दोनदों ना मादों जाखो खोरोमदाव आगै नोंनिखौ आयो माथो आंनालाय खारबायसो जोंहा खोरोमबो सफैबाय ओमफ्राय जोंहा अबाव थाखो कमेन्टआ अबाव थाखो बाजै ओमफ्राय खोरोमदावनिफ्राय थादों खोरोमदाव रावनिबो लाइभआव आइडिजों थांला आं होननाया र' आं नायनि आइडिजों थांला आंनिफ्राय ना दुखु मोनबाय आं आयै हाय आगै होनदों नै बाजैया जोंहा जिरिमिया राभा गाबज्रिहरदों बाजै नोंखौ हाय आगैनो ओमफ्राय हाय होनहरदों ओमफ्राय जोंहा मेरी खारिया मा होनदों आप तो बहुत अच्छी हो आप तो हमें पसंद हम पसंद हो गया थेंक इउ बहुत शुक्रिया ओमफ्राय जोंहा मा होनदों जोंहा खोरोम वारि थेंक इउ स' माच खुलुमबाय ओमफ्राय जोंहा मा होनो आं क'क्राझारनि बाजै होनदों क'क्राझारनिनो जोंहा खोरोमा थेंक इउ स' माच खोरोम आंनि लाइफ स्टाइलाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय वेलकाम गुड मर्निं ओमफ्राय जोंहा मोनथिला आं होनदों आरोना आयै बेखौथ' बुंनो हाला बोरै जाखो ओमफ्राय जोंहा मुजे आपका इंस्टा आईडी मतलब आईडी है ना आपका पास क्या लिंक बाजे चाहिए आईडी दंदां बेनाव ओंखायनो आईडी दं होनदों खोमा आपका भी वो एलबी डाल दिया है ना एलबी डाल देता है ना एलबी डालने का तो मुझे भी जा रहा हूँ अभी आपको आईडी लेने जा रहा हूँ कभी समय एलबी डालेगा डालता है आपका मेरे को एक बार बताते दो मैं भी जा रहा हूँ आपका पास एलबी स्ट्रीम में लाइव स्ट्रीम में लाइव स्ट्रीम में मुझे भी जा रहा हूँ आपका पास दथमानि होनबा थगायलायामोन आं होनदों आदसा दथमानि होनना थगायलायोमोन आं थगायलायोमोन आं माने थगायोमोन आरोना दथमानि नङाब्लाबो ओरैसै होनबा मैया बाजै नोंथ' आंनियावहाय माखासे बाथ्राखौ खोनाफैजोबासै आंना स्टेनानो बायनानै होदोंब्रा ओमफ्राय भिडिअ'आनो खालामबाय गंसे मबाइलाव सेनानो जायाखै जारलासो ओमफ्राय दा मबाइला आङो हा मबाइला गोलैदिया होमबा
कमेंट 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 कौन है लाइव स्ट्रीम में कमेंट करो ओंखाम जानांसिगोन आंहाबो 1 घन्टा जाबायलै बाजै दोननांसिगोन नामा आंबो ना माला 1 घन्टा जाखो माला जाबाय होखो माला 7टायावनो 7टायाव होदों 7:30 होदोंमोन 7:30 होदोंमोन नालाय आं 8:30 जाबाय आरोना 12:40 जाबाय ओमफ्राय दा दोननांसिगोन बाजै नोंनि टाइम सफैबाय नोङो एसे थाब होदो आरोना नङाबा मानसिफ्रा सेगोन ओमफ्राय उनुआ होगासिनो दं थांनाय जायासै आं बेनाव र' थांसै आइडियानो बेनो गिदिंबाय थायोबा बोरै थांनो आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों मुझे आपके इंस्टा आईडी दे दिया अच्छा थैंक यू एक्स्ट्रा आईडी दे दिया था थैंक यू सो मच थैंक यू सो मच एमआर के थैंक यू सो मच एक्स्ट्रा आईडी दिया है ना मेरे को भी थैंक यू मुझे सो मच आपका बहुत इंस्टा बहुत आईडी शुक्रिया है ओमफ्राय वेलकाम हा बिदोंसो आंनाव ए नोंनावहाय आच्छा हरबाय होननानै बुंदो ओमफ्राय जोंहा मर्निं ब्र जय हिन्दी हा जय हिन्द मर्निं वेलकाम वेलकाम जय हिन्द ओमफ्राय जोंहा मुझे आपका खोरोमदाव इंस्टा बसुमतारी आईडी साफानो दीजिए मेरा इंस्टा तो है लेकिन वीडियो नहीं डालता है मैं इंस्टा में अच्छा इंस्टाग्रामाव आरोना अच्छा सब मेरा प्रोफाइल है मेरा पास भी इंस्टाग्राम है लेकिन मुझे भी डाला नहीं थोड़ा थोड़ा डाल दिया है यूट्यूब इंस्टाग्राम बराबर डाल देता है मुझे भी ओमफ्राय जोंहा तुम कौन हो अच्छा जइन खोरोम मुवारि नोङो मा होनो दिङा ब्लगजों लोगो दंना गैया जोंहा लोगो जादो दे अननानै लोगो गैयाबा आरोना रिटार्न हरगोन बियो जिरिमाया राभा अरे मांखो तुम कौन हो खोरोमदाव बसुमतारी आगै मिनिबाय आरोना जोंहा जिरिमाया राभाया समझ भी नहीं आया समझ भी नहीं है एस मार्केरी जी एस मार्केरी खोरोमवारी मुझे ना खबर पड़ा मोजां ना खबरफोरा होनदों आरोना हा मोजां ना खबर आं हिन्दी लिरदों नंदों कमेंट करो कौन मुझे देखना चाहते हैं कौन कमेंट करो फर्स्ट टाइम लाइव स्ट्रीम में आया हूँ यार सपोर्ट करो गेवबावासो नै फेसबुकआनो गेवबावा मबाइला जारलाथार फेसबुकआनो गेवबावानो मबाइला बोरै बिदि डाटा सोलिनो ना रिसार्ज गैला नामा जिअ'आ मिथिला दंखायो आब' मैया कुनजुला बसुमतारिया निफ्राय लादों दिङाजों औ मैयाहाय जोंहा बाजै गामियारि बाजैजों लोगो मोनलायदों बिराद गोजोननाय थाबाय जोंहा खोरोम वारि थेंक इउ स' माच लोगो जानो हानायनि थाखाय आं सिगाङाव लोगो खालामखादों माथो र' माबा लोगो खालामदों आं नोंखौ र' बै एमजे लिरनाय सोरबा दंमोन ना एमजे औ बेयाव लोगो मोनदोंमोन आं नोंखौ खोरोमखौहाय बेयावनो खालामखादोंमोन आं ओमफ्राय नोंखौ होनदों आगै सोर एसएम नामा औ एसएम बाजै बियो एसएम राइट आरोना राइट एसएम ओमफ्राय सोर लाइक होआखै अननानै लाइक होदो आरोना बयबो लाइक गावसिलायदो लोगोफोर आंनि गासैबो फेमिलिफोर आंनि आंगो बिदा फंबाय आदा बाजैमोन आदैमोन आमाइमोन आनैमोन आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय नैबे गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्ला सिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय स' बयनिसिमबो जै हिन्द थांना थासान्दियाव जों अरायबो लोगो मोनलांबाय थागोन आसा खालामनाय थाबाय गसाइनिसिम देखा ओमफ्राय आंखौसो नुवा नै आंखौ नुवाखै मोनसेयाव दहाय नुदोंमोन मानो ओमफ्राय नोंखौल'सो नुदों नै दा ए नोंना गल जादोंबा नोंना नुवा खोमा गल र' मा जायाखैथ' जादों नायनां नोंखौ होनदों सोरदों ब्र' नाइस टु नेट आव ब्र' होनदों आदसा थेंक इउ ओमफ्राय आंनिफ्राय 7 लाइक थांदों दे ब्रादार आदसा थेंक इउ ओमफ्राय नोंखौ नुवाखै आंना मबाइलानो नुवाब्रा नोंनियाव नोंखौ नुवाखै होमबा नोङो
खनसे बै मबाइलखौ नोङो खनसे थुनानै थुफिन बेक खालामनानै थुफिन आरोना नोंखौ नुफिनगोन नों नायनानैखौ कमेन्ट लिरगोनखौ खनसे बेक थुनानै ओमफ्राय आंनियाव हाबफिन होनबा नोंखौ नुफिनगोन नुदों औ नुयो आरोना बियो माने कमेन्टआ एसे साइडआव थालांबा नुनो नागिरा ओंखायनो उनाव बेक जानानै ओंखारफिननांगौ हाबफिननांगौ होनबा नुफिनो आरोना नुफिनबाय दा बाजै निकाल गया अभी बिदिनो जायो आरोना एखमबा कमेन्टआ बिदिनो जायो ओमफ्राय जोंहा नुगासिनो दं नोंसोरखौ थेंक इउ जोंहा ओमफ्राय जोंहा खोरोमदाव दोनसै नामा दोननोसै नामा दोननोसैबो बिराद नोंहा दसे होबावदो टाइमाबो बारबावबाय नै 1 घन्टा 5 मिनिट थांबाय आरोना ओंखाम जादोंना ओंखाम जायाखै जानानै डिउटियाव थांसै आंबो टाइमा जानोसै आरोना 9टायावनो ओंखारलांनांगौ आंनियावनो हाबनो हायासै आंनि माबाजोंनो आइडिजोंनो हाबनो हाबावला आङो बोरै जाखो गल जाबाय थाबाय नो एन्ट्रि देखायबावबाय होमबा नोंना हो नोंना This नेटवर्क गैया connection खोमा of the आंना server's time out. बुखाखोनखा जिअ मबाइला मा जादों बाजै सरि दे लोगोफोर हा सरि लोगोफोर मानोना जिअ मबाइल जिअ सिमा माबा जादों बाजै दा फन हरनाय आरोना जिअ नाम्बार फन बुनाय आंनाव माबा जादों जागोन खोमा जेबो नुवाखै न' सारभार देखायबाय सिमखौनो देखायबाय न' सारभार न' सारभास माने माबा नेटवर्क गैया खोमा औ नेटखौनो आउट खालामदों आरोना गभर्नमेन्टआ जिअ'निखौ नैबे जायगायाव दाखालि एयारटेलखौ खालामदों ओमफ्राय दिनै जिअ'खौ खालामबाय थाथ' दे सना नोंसोरहा होनदों दे थाथ'दो दे नोंसोरहा दे दोनसैबालाय दोनदो न औ दे होमबा बाय लाजोबसै बयखौबो नङा होमबा ना लोगोफोर जोंहा खोरोमदाव जय हिन्द नैबे गोजोन फुंबिलि समावहाय आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरनानै दिनै गोजोन फुंबिलिनि समाव नैबे फेस लाइफ स्ट्रिमखौ लाखिनो सानबाय लोगोफोर बाय लादो आरोना ओमफ्राय बाजै डिसेम्बराव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नोब्लाबो आंनि फेस लाइफ समाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन अननाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि फेस लाइफ स्ट्रिमखौ गुड मर्निंआव लाखिथ'नो सानबाय लोगोफोर बाय अके ब्रादार बाय औ दे बाय अके एसेम्बराव थेंक इउ ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो बाजै थेंक इउ खोरोमदाव बाय ओमफ्राय जोंहा अके बाय ओमफ्राय जोंहा दिङा अननानै खिन्थानो हागोन ना आरो माखौ होनदों मा जब आदसा आं जब मावा फेक्ट'रियावसो थायो आरोना थेंक इउ खुलुमबाय बयनिसिमबो दे बाय